अच्छा खेल रहे हैं। फिर से पास किया था, बढ़िया डिफेंडिंग, अच्छा प्रदर्शन। फिर से मौका बनाने की कोशिश राइट विंग से लेते हुए, पर ये थ्रो इन के लिए जाएंगे। कोशिश जारी है, देखना है क्या होगा इस खेल का परिणाम। आज दोनों ही टीम काफी कोशिश में है। 6 नंबर के पास बॉल, 7 नंबर बनाने की कोशिश और लंबा गोल लगाया था और यहीं पे गोल मारने में कामयाबी हासिल किया है। अदा के साथ और लचक के साथ इस गोल को देने में कामयाब 7 नंबर अच्छा गोल किया है और अपने टीम को 1 गोल से आगे बढ़ाया है। नेबर कान्ट्रि दं इन्डिया आरो भुटाननि गेजेराव जोंनि जि फरेन रिलेशनशिप बेबो मोजां, बांद्राय रेस्ट्रिक्शन गैया। माने इन्डिया आरो भुटाननि गेजेराव जों उइदाउट पासपर्ट थांलाय फैलाय खालामनो हायो। दा बेवहाय जोंनि बिजनेसनि जुदि जोङो एडभान्टेज जों हायोब्ला लानांगौ। थारैनो बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों जिथु मोननै हादरनि जिथु इउनिटि बा खौसेथि बे थारैनो फैगोन नामा नोंथांनि मोनदांथि? जोंनि गेजेराव जेब्ला आन्डारस्टेन्डिंआ फैगोन, फ्रेन्डशिपनि गेजेरजों जथेस्थ फैगोन, थांलाय फैलाय जागोन, 6 नंबर माने जोंनि गेजेराव खौसेथि फैगोन आरो जों इन्डिया हिसाबै जों फिर से मौका बनाने की कोशिश, बड'लेण्डनि मानसिया सानबाबो जानाय नङा। ये मौका बन सकता था। जिहेतु इन्टारनेसनेल जोंहा 7 नंबर ने अच्छा गोल किया है। दा बिसोरनि बिथांमोना जोंनि इन्टारनेसनेल बर्डआव थानाय हिसाबै BCAA के लिए बे खेत्रआवबो दिन्थिनाय मोनगोन आरो बिसानिसिम मा बुंनो सानो? आं बिसानिसिम आंनिफ्राय मेनि कन्डिसन और यहाँ पे उइसबो जासिदों जाहाथे बिथांमोना बे जिखिनि फरामनि गेजेरजों थोड़ा दिक्कत रिलेशनशिप मेनटेन खालामदों बे जाहाथे घायल होते हुए आरो अरायसम बिथांमोना बेखौ लांबाय थानो हायो। ये पहला